गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि फलोअरफोरा मोनसे गोजोननाय आरो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बे दुखुनांथाव बाथ्राखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो सानदों। आङो गासैबो माबानि घटनाफोर आरो गासै खामानि मावनायफोरखौहाय एखेलगे मावबोफानाय हिसाबै प्रमद बर' मानगोनां बिथांखौ मिथियो। बिथाङा बै समाव बुंबोदोंमोन हाग्रामा सरकारखौहाय सोंखारियै खारियै गोबांथार माबा अननाय खालामबाय, पाब्लिकनि थाखाय साननो रोङाखिसै, समाजनि थाखाय मोजां मावाखिसै, गावसिनि बेंक बेलेन्सखौ बारायनायनि खामानिखौ मावबोबाय होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। आरो इलेक्सननि सिगांबो बिथाङा बुंदोंमोन मानगोनां रन्जन दैमारिमोनखौहाय बख'नायनि। नाथाय दिनै बिथांमोनहा इलेक्सन जोबखांनायनि उनावहाय दासिमबो जों माबा जेबो थाग थियारि खालामनायखौ जोङो नुनो मोनाखै। रायजो राजाफोर बिराद लासिं सिं बिथांमोनहा गावसिनि सरकार फैयोब्ला 100 दिननि गेजेरावनो बिथांमोनहा सुइजारलेण्डनि महराव लाबोनो होननानै बिथांमोनहा गोबांथार बाथ्रा बुंबोदोंमोन। आरो गोबांथार बेबायदिनो सिगाङावहाय बेबायदिनो बोसोरनि गेजेरावनो गोबांथार इन्डास्ट्रि लाबोनानै जोहोलावफोरनो, बेखार सुबुंफोरनो बेबायदिनो एंगेजमेन्टआवहाय मोनफा मोनफा साख्रि होनायनि, मोनफा मोनफा खामानि होनायनि, गासैबो एंगेजआव दोनजोबनायनि बिथांमोनहा बुंदोंमोन। नाथाय नै बिथांमोननि सरकारा जोबनो थांनोसै, बोसोरब्रै जाबाय रायजो राजाफोर, होमब्लाबो दासिमबो बिथांमोनहा दिनैसिमबो मोनसेबो खामानिखौ मावनो हायाखै होननानै जोङो फुरा फैलारखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर। मानो होनोब्ला बिदिन्थि हिसाबै नै थाम्बनेइलाव नाय रायजो राजाफोर, माबानि प्रमद बर' मानगोनां बिथांनि ओनसोलनिफ्रायनो 7 जन सुबुंफ्रा दिनैहाय डाकाति पार्टी हिसाबै हमजाबाय। बेनो साखरि, बेखौ प्रमद बर' मानगोनां बिथांनि साखरि होननानै बुंगोन नामा रायजो राजाफोर? नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बिथाङादि बुंदोंमोन उइदिन 100 डेजनि गेजेरावनो बिथाङा सुइजारलेण्ड बानायनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे दुखुनांथाव रायजो राजाफोर, बेयो मोनसे फैलार होननानै जोङो साननो हायो। मोनसेबो खामानिखौ बिथांमोनहा दिनै मावनो हायाखै। खालि बिथांमोनहा सोंखारिबोगासिनो दङ। सिगां 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो मावबोआखै होननानै। नाथाय दिनै दुखुनांथाव रायजो राजाफोर, बिथांमोनहा दिनैहाय हाग्रामा महिलारि सरकार समावहाय जाबोनाय, BPF हानजा दैदेनबोनाय, सरकार दैदेनबोनाय बे समावहाय जाबोनाय लामाफोरावसो स्पिड ब्रेकार बारायनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै मिथिनो मोनो जोङो। दिनैहाय 10टा कलेजखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेफोरबो गासैबो उरा बाथरि। दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट, बेफोर गासैबो सिगां जे प्रसार खालामदोंमोन बियो भुवा बाथरि होननानै जोङो मिथिनो मोनो। दासिमबो फुल फ्लेजेड जानो फैयाखै। आरो 10टा जे कलेजनि माखासे फोरोंगिरिफ्रा फार्टि जाखालायबाय। दिनैहाय बिराद दुखुनांथाव जानानै दङ रायजो राजाफोर। दिनैहाय बेसेबा बुरजा बे फरेस्टआव मावनाय बिथांमोनहा दिनैहाय पस्टिं मोनबाय, दासिमबो सेलारि मोनाखै। गोबांथार बेबायदिनो भेन्साराव मावनाय फोरोंगिरिफोर, बेखौबो जेबो मावनो हायाखै बिथांमोनहा, जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोर। दिनैहाय गोबांथार दिनै स्टेटआवहाय साखरि होनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय जोंनि BTCनि मानसिफोरा दिनै मोननो थांनाय नङा। मोनब्लाबो दिनै गुबुन कास्टनि मानसिफ्रा STनि आउट अफ STआसो मोनगोन रायजो राजाफोर। जोङो बेखौ नुहुरो रायजो राजाफोर। दिनै आङो मोनसे जोबोद गोजोनथाव खौराङा बेनो, नैबे थांनाय CM लालु प्रसाद यादवआ मोनसे मिडियाफोरनि गेजेरावहाय फोरमायदों, गासिबो थाग थियारि जाजोबखाबाय, फैगोन आगस्ट दाननि गेजेरावनो नैबे NDA नरेन्द्र मदि मानगोनां बिथां प्रधान मन्त्रि दैदेननाय सरकारा बायनानै इन्डिया एलायन्सआ सरकार जासिगोन होननानै बेखौहाय बिथाङा बुंदों। आङो दिनैहाय जोबोद बेखौनो गोजोननाय मोनदों। नोंथांमोनहा गोजोननाय मोनदोंना मोनाखै? नरेन्द्र मदि माबा मानगोनां बिथां सरकार बायोब्ला आङो 5 केजिसो अमा बेदर बायनानै पार्टि जागोन रायजो राजाफोर। बिथांमोनहा दिनैहाय मानो होनोब्ला नायदो, अग्निपथ बे आर्मियाव बिथांमोनहा सोदोंमोन। दिनै सासे जवाना बिहारनिफ्राय थैदोंमोन। नाथाय बिनि ओरैबायदि बिथांमोनहा फोरमायदों 1,98 लाख होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जे बिथांनो थैनायावहाय होबाय होननानै बुंदों, नाथाय बिनि इन्सुरेन्स खालामखानाय दोननाय 50 लाख फैसासो रायजो राजाफोर।
इन्सुरेन्स खालामनानै दोननायसो नाथाय थाइसेबो होआखै गावनि एक्सट्रा लाइफ इन्सुरेन्स कर्परेसन अफ इन्डियायाव दोननाय बे फैसाखौसो मोनदों सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बेखौ मोनाखै दिनै बेफोरबायदि बिराद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय गोबांथार गिदिर गिदिर बोसोरावहाय 2 crore मानसिनो साख्रि होनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै नीट एग्जामावहाय बेफोर पेपार लिक जानानै दिनै गोबांथार मानसिफ्रा दिनै खस्थ' खालामबोनाय मानसिफ्रा दुखुनांथावसो जानानै दङ आरो किसानफोरनि जे मोननांगौ दं हालुवाफोरनि जे मोननांगौ दङ बेफोरखौबो होआलाफैनो बेबायदिनो बोसोराव 8,000 6,000 फैसा होनानै थगायनानै ललिपप जाहोगासिनो दङ रायजो राजाफोर बिनिखायनो दिनै नरेन्द्र मोदी बिथांनि सरकार बायोब्ला आङो 5 केजिसो अमा बेदर जागोन रायजो राजाफोर नोंथांमोनहा दिनै प्रमद बर' बिथाङा नि माखासे भिडिअखौ खोनासं बिथांमोना मा बुंदोंमोन टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय दानिया आसामनि चिफ मिनिस्टार आसामनि मन्त्रि आसामनि बायदिसिना अफिसारफोर जोङो मुंखौ सोलायनो जों एसे जौगाहोनो जेला नारा नाथा नाजाबाय सागान होला होननानै खुद्रिबाय जोङो रागा जोंबाय बै समाव बिथांमोना मुं नागिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानिखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा खिन्थु मोनसे रिजन जाबाय रायजोफोर दा बिखौ बै दाख्लै जोंहा एनडिबि एस ग्रुपनि फेरेंगा बिथांमोन सावरायग्रा बिथांमोनखौ बरायनो थांनानै हाग्रामा महिलारिया गावनो बुंदोंमोन बेथ' स्टेटआनो जाखाबाय एसेल'सै होननानै उनाव आरो बियो बुंलायबाय बेयाव जेबो गैया होननानै दा गावनो बिराद गोनो गोथो जादों मा बुंगोन मा बुङा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया रायजोफोर बिएससि लानानै 1135 मानसि थैनानै बिएससि मोनदों ओरैनो मोनाखै बै बिएससिखौ लानानै बै समनि लिडारफ्रा रायलायदोंमोन न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय जेलाव थांनांबाय थाखा फैसा लुट जाबाय आइजोफोरनि सना बाना लुट जाबाय बेसेबांबा खस्थ' जाबाय जेरैखिजाया सागोन होननानै माबा मोनसे लानानै साननैसो जिरायनानै आरो लामा हान्थिलायगोन मा गोरोन्थि बिलाय लाबाय आरो हान्थिलायबाय आरो सोमावसारलायबाय फैयै बिटिसि सुक्ति जाबाय 6 सिडिउलनि बेवहायबो रायलायबाय बे जोबथा नङा आरोबाव बेखौ लानानै जोंनि गेजेराव एसे न' बांखौ फाहामनानै फरायसालिफ्राव एसे फरायसाफ्रा मोजाङै फरायफिननानै जोंनि गासैखौबो थिक थाक खालामनानै आरो लामा हान्थिलायगोन दानिया एबार लामा हान्थिनाय बिएससि सुक्तिया एबसुजों जादोंमोन बिपिएससिजों बिटिसि सुक्तिया बिएलटिजों जादोंमन दानिया बै समाव एनडिबि गैयामोन दानि जयन्त बसुमतारी बुंनाया आरो एनडिबिया सिजफायार जाबाय जोंहा आरोबाव लामा हान्थिबावबाय लामा हान्थियै फैनानै दिनै बिटिआर जाबाय मानगोनां रायजोफोर हारसाफ्राबो 1985 मायथाइयाव आसाम सुक्ति खालामदों बै 1985 मायथाइयाव 35 बोसोर सिगाङाव जे आसाम सुक्ति जादों बे आसाम सुक्तिया दाबो गोबां दफाया मोगथाङाव महर मोनाखै नाथाय बे 35 बोसोराव बर'फ्रा खेबथाम सुक्ति खालामबाय खेबथाम गोरोबथा दा बेखौ नुनानै हारसाफोरनि गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोमोनांदों बे बर'फ्रा माबायदि जाथि बिथांमोना खेबसे सुक्ति खालामनानै बेखौनो हमथाबनानै थाबाय जोंनिया जाया नालाय बाद होबाय नङा होमबा जोंनि आखलानो बेबायदिखा जोंनि हारिनिया नों जाहोआबा आं जाया नामा नों जाहोआबा आंबो जागोन जोंखौ रावबो हमथानो हाया दिनै बिथांमोना जोंनो स्कुल होआन्दों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआन्दों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125th एमेन्डमेन्ट जागोन 125 संबिजितनि सोलाय सोल' जागोन अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय आरो बे एमेन्डमेन्टआ जानायखायसो बेयाव सोबाय एमेन्डमेन्टआ सोआबाबो जोङो 280 आर्टिकेलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट जोंनियाव फान्डिंनि खोथाखौ केन्द्र सरकार माने इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनो होखाबाय दा नंखायनो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला जोङो सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट रांखौ मोनसिगोन दा बियो मानो गोजौ जाया जानो दिनै डिसिएसपिनि खोथा बिथांमोना जे बबे मोजां बेखौ मख'नो नागिराखै माने मख'बा गावसोरानो लाजिनांगौ जेबो गैया जों लाजि फोनांनो नागिराखै जों नोंथांखौबो बिबार माला सोदों बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ सोदों मोजां खामानि मावनायखौ बयबो बाख्नायो नाथाय 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखिसै बेखौसो दुखु मोनदों नङा होमबा
मावनाय मोनबा दिनैनो बरायगौमोन जोङो मानो बराया जानो गावनिनो बर' फिसा बर' जोहोलाव सोर बिमाया गावनि फिसाखौ बराया जानो सोर बर' बिमाया गावनि फिसाखौ बराया दिनै सोरबा सासेखौ आर'नाइ सोनायनि सोरहाबा दिनै रागा जोंदों मानो रागा जोंनांगौ नोंबोथ' सोजाखांबायना 17 बोसोर सिगाङाव बेफोरो थिग नङा रायजोफोर बेफोर थिग नङा बड'लेण्डआ जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया मानोना बड'लेण्ड सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा होननानै बुंदों आङो बड'लेण्ड सोदोबा बे बड'लेण्ड सोदोबा जोंनि थाखाय बेसेबांबा गोथार ओंखायनो जों गाराखै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो दायो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड'लेण्डखौ कुनुदिन गारनो हाया बर'फ्रा बिमा बिफाखौ जों जेसेबां मोजां मोनो गावनि सेथियाव जोंनि आइ आरो आफा नाथाय नैथियाव बड'लेण्ड होननाय सोदोबा जोंनि असे गोरबोनि आरो बियो साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव थानांगोन थैस' थांस' अरायबो होमबासो बर' हारिया थांना थागोन बेखौ मालाबाबो बावनो नाङा रायजोफोर दा बेनिखायनो दिनै बे गोरोबथानि गेजेरजों बाथौसालिनिफ्राय खेराइसालिसिम बे गोरोबथायाव दङ सिगांनि गोरोबथायाव बे गैयामोन दिनै खेराइया जाबाय बर' हारिनि हारिमुनि जागायजेननाय जों बयबो मिथिगौ बाथौआ जोंनि बयनिख्रुइ गुदि धोरोम बर'फ्रा दिनै ब्रह्म धोरोमखौबो जोङो सिबियो कृष्णआवबो जोंहा माखासेया दङ गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय बर'फोरनि बयनिख्रुइ जोंनि गोजामसिन जोंनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय बिनि सायाव स्टाडि रिसार्च खालामनो थाखाय नैबे गोरोबथायाव जोङो दिनै मोनसे प्रजेक्ट सोनानै लाबोनो हादों कुमारिघाटायाव शंकरदेब कलाक्षेत्र नायनो थाङो गुवाहाटियाव दिनै जोंनि खेराइसालिखौबो नायनो फैनांगोन खेराइया जोंनि बेसेबांबा मोनसे गोजाम हारिमु आरो बेजोंनो जोंनि गासैबो हारिमुवा जोनोम जानाय ओंखायनो जोङो भेरगावआव खेराइसालि बिनानै लाबोदों हारसाफ्रा गुवाहाटियाव बेसेबां गिदिर खालामदों बिनिखाय डाबल ट्रिपल गिदिर खालामनांगोन जोङो जोंनि खेराइसालिखौ आरो मुलुगनि मानसिफ्रा फैना जाहाथे जोंनि खेराइखौ बेवहाय नायफैनो गोनां जायो हर सान अडिअ भिडिअ बेवहाय खेराइया दामनांगोन खाम सिफुं जथानि सोदोबा 24 घन्टा बेवहाय जानांगोन जोंनि खेराइखौ जाहाथे मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो खाबु मोनो दा नंखायनो रायजोफोर बेजों लोगोसे दिनै बेवहाय साख्रि बाख्रिनि लामा दङ एनडिबिनि केडारफ्रा फार्स्ट प्रायोरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मि पुलिस पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों जोङो मोनसे रेजिमेन्ट बिदोंमोन नाथाय मुलुगनि कुनु हादोरावनो गोदान रेजिमेन्ट खुलिनो होला माने गोदानै गायसननो होला माने इउएनअ आनो बन्द खालामदों दा बेनिखायनो इन्डियायावबो गोदान रेजिमेन्ट खुलिनो हाला आईआरबिएन बिदोंमोन जोङो इन्डियान रिजार्भ बेटेलियनाव जोंनि बर' बेटेलियन थानांगौ होननानै दा बेवहाय अफिसारफोरा बुंबाय बिनि माखासे बेथना सेलारिया खावसेखौ माने केन्द्र सरकारा होयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खावसेखौ राज्य सरकारा होयो स्टेट गभर्नमेन्टआ दा जोंहा बेबायदि रेभिनिउ गैया नालाय फैसा गैया जोङो रिजार्भ बेटेलियनखौबो मोनाखिसै ओंखायनो जोङो सानबाय जे जोंनि सेंग्रा लाइमोनफ्रा जायफोर हाई स्कुलाव फरायना गारबाय हायार सेकेन्डारि फरायनानै गारबाय ओरैनो थाबाय हौवासा जा हिनजावसा जा डिफेन्स सार्भिसेसआव हाबनो थाखाय जोंनि ओनसोलफ्राव रिक्रुटमेन्ट रेलि जानांगोन बिनि थाखाय थाखा फैसा होनाङा रायजोफोर आं खोनादों गेजेर गेजेर सोरबा 500 थाखा खांदोंनो आरो बे दायखौनो मैया हाग्रामा महिलारिया जोंनि एबसुखौसो बुंदों माने एबसुआ फैसा खांदों साख्रि होनो होननानै आंनो मैया क'क्राझारनिफ्राय बुंहरदों फरेस्टनि मायबा साख्रि ओंखारदोंनो 9 लाख खांगासिनो दङ आरो मायबा इन्सपेक्टर साख्रि दङनो 25 लाख गाहाम खांदों जाहैदों दा जोंहा गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा एमए बिए पास दङ रावबो साख्रि मोननाय नंला बिटिसिआव जायफोर दिनै गावसोरनिनो लेफ्ट राइट थाग्रा कौटि थिखा खामायबाय बिसोरनि गथ'फ्राल' साख्रिया मोनसिगोन ओंखायनो जेसेबां हायो थाब बे सरकारखौ सोलायनांसिगौ रायजोफोर रायजो राजानि सरकार बानायनांसिगोन जोंनि बिदा फंबायनि रायजो राजानि सरकार बानायनांसिगोन दिनै बेबायदि करापसन खालामोबा आरो दायो जिखिनि फैसा फैदों जों बेखौनो बुंदों लामा बानायनायाव बे फैसाखौ नाङा आसाम सरकारा हरगोन स्कुल कलेज बानायनो बे फैसाखौ नाङा आसाम सरकार दिल्लीनि सरकारा हरगोन भारत सरकारा बे फैसाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जौगानायनि थाखाय जाय 33 बोसोर दिनै जेरैखिजाया खस्थ' खालामनानै आन्दलनाव बारसोमबोबाय गावनि न' बांखौ नायनो मोनाखिसै बै मानसिफ्रा बोथिनै ओंखाम मोजां मोनजानायनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन जोङो बेखौसो नोजोर होगोन दा बेनिखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय दिनै बर'आव खुनु सिलाइ गैला सिलाइ मुक्त जाबाय मोनसे समाव जोंखौ गुबुनफ्रा सोरबा माबा मोनसे बर' सेंग्राफ्रा माबा खालामबा बर' उग्रपन्थी माबा उग्रपन्थी होननानै जोंखौ मुगैदोंमोन जोंखौ नेवसिदोंमोन नाथाय दिनै सारा इन्डियायाव गोबां जौगानाय हारिफ्रा हायाखैबाबो दिनै बर'फ्रा खौसेयै जोङो खेबसेयावनो बयबो सागान होनानै जोङो मोनसे हाथियार गैयै समाज जानो हाबाय मोनसे गणतान्त्रिक समाज जानो हाबाय जोंनि जांख्रिथायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनो हाबाय उननि जांख्रिथाया मेलेमनि जांख्रिथाय जागोन उननि जांख्रिथाया दावहाया राजखान्थिनि दावहा जागोन बेनिखायनो नैबे समनिफ्राय जोंनि बिदा फंबायफ्रा जे दिनै न'आव फैफिनसिगोन माखासेखौ जों जेलनिफ्राय बरननांगोन माखासेखौ जोङो दिनै बेंगुरा जानायफोरखौ जोङो जोथोन लानांगोन जोंनि मुंख्लं न'खरफोरखौ जोङो नायनांगोन जायनि थाखाय मुंख्लं न'खराव 5 लाख होनांगोन होननानै जोङो भारत सरकारनिफ्राय दाबि दैखांनानै बेवहाय माने सुक्तियाव जोङो लिरनानै लानानै फैदों एनडिबिनि सेंग्राफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामजोबनांगोन बे खामानिखौ मावजोबनो जोंनो एसे सम नांगोन आरो बेजों लोगोसे
थांनाय समाव थालांनाय सोलोंथाइनि खामानि रांखान्थिनि खामानि गुबुन गुबुन खामानिफोर समाज फोसाबनाय बेवहाय बयबो मुखुब जानांगोन रायजोफोर जों गेरेमसा हारि जानो नागिरदों जोंनि थांखिया गेरेमसा हारि जानाय जोङो संख्रि बानलुनि नांलायनायाव टाइम पास खालामनो हाया बिदा फंबायजोंनो जों नेरायलायबाय थानानै मुलुगजों माला देरहानो जोङो दिनै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो कम्पिउटार गोरों जानांगोन साइन्स टेक्न'लजिखौ बयबो रोंनांगोन रांखान्थियाव बयबो जौगानो हानांगोन दा बेनिखायनो जोंहा सम गैया जों जाहाथे बयबो खामानियाव मुखुब जायो बर' गामिफोरखौ मोजां खालामनांगोन थानसालिफोरखौ फाहामनांगोन बेनिखायनो आंनिबो खामानिया एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारनायनि उनाव आंबो समखौ आद्रि खालामनो नागिराखै थाबैनो बर' गामियाव थांनानै आइ आफा रायजो राजाजों रायज्लायनानै गामिनि जेंनाया मा न'खरनि जेंनाया मा गासैखौबो बुजिजोबनानै जों खामानि मावनांगोन रांखान्थियाव जौगानायनि गोबां लामा दङ जोंनि खाथियाव नेपाल रायजो दङ दाख्लै आंनि सासे लोगोआ थांनानै फैबाय मोनसे 50-25तासो गामि लोगो नांनानै मोनसे क्लास्टार दङ बेवहाय हाजार हाजार आइजोफ्रा चाइनानिफ्राय साथानि गुजि लाबोनानै 10 लाबोनानै साथा बानायो सासे आइजोआ सानसेयाव 1000निफ्राय 1500 थाखा खामायो गावनि जायगायावनो महाराष्ट्र आं नायनानै फैबाय बेवहाय माखासे 400 आइजो दङ 400 आइजोआ पापर बानायो लिज्जात पापर फुङाव लानानै थाङो न'आव माने गथ'बो नायो ओंखामबो सङो आरो पापर बानायनानै अखानायै होफैयो आरो पापरखौ होनानै 800-900 हाजार थाखा लानानै थाङो बिसोरो खमसे खम मास मोनसेयाव 15,000-18,000 थाखा खामायो जोंनियावबो हायो मानो हाया जानो दिनै दानाय लुनायनि जोंहा दिनै लामाखौ हान्था मेला बाजारखौ थिग खालामनानै होयोबा मानो सवालकुसियाव जि बायनो जोंनि बिजनियावनो फैगोन मानसिफ्रा जोङो बेखौसो सरकारा मावनांगोन आरो बिटिसि सरकारनि खामानिया बेनोमोन आसाम सरकार भारत सरकारा मावनायखौ बिसोर मावनो नाङा जेखौ आसाम सरकार भारत सरकारा मावनो हायाखै बेखौसो जोंहा बिटिसिनि सरकारा मावनांगौमोन आरो बेखौ मावोब्ला दिनै 15 बोसोराव जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबांबा जौगासिगौमोन आरो बे खान्थिया सोलिनाय नङा मोननायासो मोनबाय थागोन मोनैया मोना बे खान्थिया सोलिनाय नङा दा नंखायनो सरकारखौ सोलायनो हायोबा मास मोनसेनि गेजेराव जोंनि जेसेबां 3000-4000 गोदान गामि हाबबावगोन बे गासैखौबो कम्पिउटारजों लिंक आप खालामजोबनांगोन बल्लामगुरिनिफ्राय डाइरेक्ट बिटिसि सरकारजों रायलायहरनाय बैयाव थांना फाइल गिदिं 500,000 थाखा दालालनो जाहोना फाइल गिदिंनायनि खुनु खोथा गैया कमप्लिटलि जोङो बेखौ डिजिटाइज खालामनांगोन रायजोफोर दिनै टेक्न'लजिनि जुग जोंनि आइ आफा रायजो राजाखौ नायनानैसो राजखान्थि खालामनांगोन राजखान्थिया गावनि थाखाय नङा सोरनिबा उदैखौ सुफुंनो थाखाय नङा थाखा फैसा खामायनो थाखाय नङा राजखान्थिया रायजो राजानि थाखाय खालामनांगोन आरो रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्डेल फिथा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय बे जानो मोना दा नंखायनो रायजोफोर आं गोबाव बाथ्रा बुंला फिन खेबसेबाव बिजनि ओनसोलनि रायजो राजानिसिम गोसो गोरबो